रिल्स बानायनो नागिरदों सारायखौ हेलमेट गानगोनलाय भिडिअ गोदांसो जोङो देनजारखा गस्ला जिनायसो गासिनो दङ ओमफ्राय नोङो माबा मोनसे एक्टिं खालामबानो जाबाय दलेनाव आंनो दाखुसिन हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै बैसागु बोथोरनि बोसोर गोदाननि बयखौबो गाहाम हामग्लायहरनाय थाबाय बावहरनाय थाबाय दा दिनै आंनि न'खराव दंफैयो पियार जासुला आरो आंनि न'खराव दंफैबावो आरो पियार जासुलाजों लोगोसे मुथु जायफोरखौ नोंथांमोना पियार जासुलानि चेनेलाव नुबाय थायो आरो लोगोसे सानै नै बिथांमोनाबो दंफैयो दा नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायलांबायल' थादो आरोना नायलांबाय थानाङा मोजां मोनोबासो नायलांबाय था नै गाइसमोन जोंना जासुलाया रिल्स बानायनो नागिरदों सारायखौ हेलमेट गानगोनलाय भिडिअ गोदांसो जोङो तामाम हिट मेथाइ ना दा बुंजाखाया मिथिबाय माने सारायखौ हेलमेट लागोन माने बि अयथासार गाज्रि लागोन आरोना माने बिखौ मोनाब्ला नै आरो जोंहा सासे डाइरेक्टर बिथाङा दा माबायदि खालामनांगौ बे गासिबखौ फोरोंजोबगोन आरो नैबे जोंहा नै हेलमेटआ गाइसमोन नै लोगोफोर नै हेलमेटआ बेनो वाव दायो स्टार्ट जासिगोन सुटआ नै ओइ नांगोन जासुला रेडि ना रेडि आरो नै बिथिंबो रेडि आखायाव साराय लाखाबाय नै हेलमेट नै लोगोफोर दायो जासुलाया नै स्टार्ट माने फोरोंगासिनो आरो दायो ओमफ्राय दा दसे उनाव जासिगोन नैबे साराय ओइ मा मिनिनो मोनाथ' नोंहालाय आं माबा ओरै होननानै थाबाय था आरो आं जेनेबा आं इयाव थागोनथ' आइ गाइसमोन देनजारखा मोजां नुगोन अके नै र' माबाखा फाग्लासो आंना गस्ला जिनायसो गासिनो दङ क्लियार बुंखा र' माबाया आयु सारायखौ नों मारै लागोन आं दं बै नोङो पासबुक लांनानै बैयाव थायो थायदो नोङो बैयाव थायदो नै केमेरामेन लाना फैसै आङो हा केमेरामेन रेडि ना मटु खालामदों गाना अके ओमफ्राय नोङो सारायखौ डाइरेक्ट आं ओरै थांनायावनो डाइरेक्ट हमलांखागोन आरो ना सारायखौ ओमफ्राय लोगो ओरै खालामगोन गोसोआवसो दंना गैया बेहा बुंनानै बुंगोन आरोना नोंखौ मिथिबाय ओमफ्राय नोङो माबा मोनसे एक्टिं खालामबानो जाबाय माय गड पियार जासुलानि लाइभ नुसिगोन आं दिनै बिथांनि रिल्स बानायनायखौ जोबोर मोजां मोनदों दलेनाव आंनो दाखुसिन मिथिबाय देलाय गाइस देलाय आंनि गाइसनि सिगाङाव खनसे मोजाङै स्राय मिनिना होलायदो देलाय फैबायलै 1 2 3 गो फासलां फासै बेनि गुबै भिडिअखौ पियार जासुला फेसबुक पेजाव नुगोन बा इउटुबावबो नुगोन नोंथांमोना पियार जासुला बे रिल्सखौ आंनि गाइसमोना बहा नुगोन दे खोन्थालाय बबे चेनेलाव पियार जासुलायाव नुगोन फेसबुक ना इउटुबाव इउटुबावबो मोनगोन पियार जासुला ओमफ्राय मा होनो फेसबुकावबो मोनगोन पियार जासुला जेरावबो मिनिसुला बेयावनो नुगोन दा बेयावनो माने एबाराव मुथुआ आंखौ बादला जोसिगोन मुथुआ मुथु शुटिंआ एबार मुथुआ आंखौ बादला जोसिगोन नंगौ अके देन्जार पावार दंखायो फाग्ला माइ हुंनायानो मोदोमखाना नायग्राफोरखौ होखारबायसो नै जासुलायाव नायग्राफ्रा नै खारजोब्बाय नै खारजोब्बाय नायग्राफ्रा माने खोनासंना
नायग्राफ्रा मानो नायनांगौ खिन्थु साइड लानानै नायनांगौ जोंनि साइडथिं मानो थायो नै एबारे मटुआ माने फैलायसिगोन आरो ना मटुआ सेखौगोन नामा आं सारायखौ दिनथ'बाय मटुआ सेखौगोन नामा होनो आं ना नङा इथिंफ्रायसो खोनासं आं नोंनो होनसै हो मबाइलखौ दिनथ' जागोन ना जाया मटुआ रोङोब्रा जायोब्रा मटु जायो नांलायला बे बेलुनसोबा बिसोर माने लेक्सार होबाय थानाय डाइलग होबाय थानायखाय नुफायगोन आरो बेयाव जिखुनु जाया सिरिबाङै बेखौ दामला मिथिबाय उनाव मिलायहैखागोन बियो उनाव मिलायहैखागोन दस्राजों एड खालामबानो जाबाय आरो ना माबा जायखुनु जाया मिउजिकफोरखौ आरो नांला बेखौ नङा होमबा बेबायदि आरो एड खालामबानो जागोन ओरैनो ओरै होबाय थाबानो जाबाय आरो नंगौना नङा औ नंगौ बरिया जासुलांदां बरिया नुदों नामा नुवाखै नों देलाय जासुलाया नै फैनानै आंखौ मिथिबाय खिथ' मिथिबाय आं जोंना ओमफ्राय जोखांनायनि उनावनो लानानै हिनजाव आं माबाखौ लायाखिसै लाबाय थाखाबाय मिथिबाय आं डाइरेक्ट माबाखौल' लानोसै आङो बेखौ आखाइ हमनानै ओरै नायफिनबाय था मिथिबाय ओरै मट'खौ फोरोंगासिनो नै पियार जासुलाया सारायनि पावार आरो आंनि पावार एखे माराम पावार गाइसमोन डाइरेक्ट बेयावनो थाबाय थागोन बे जों सानैजों मोसाबाय थागोन मोसाबाय थानानै नोङो फैनानै आंखौ उनथिंसो इयाव जो ओमफ्राय आं ओरै खारगोन ओमफ्राय ओरै जो आरो ना मिथिबाय देलाय इयाव फैलाय देखायलाय खेबसे नङाब्ला नों सानै खाथि जास्ट माबा माबि रायज्लायफ्लाबाय था मिथिबाय थाबाय थादों ओमफ्राय मुथुआ बेनिफ्राय गोसोना फैबाय थागोन देलाय आथिङा मा बिदिगोन नोङो देलाय आथिंखौ नायनांगोन ना जोनायखौ नै जो जासिगोन नै जासुलाया मट'जों जो जासिगोन नै गोसायैनो जोमार मट' गाइसमोन आंना केमेरामेना बेटारि फोजोबगारो गाइसमोन मटु आरो जासुलामोननि सर्ट मुभि नुनो थांगासिनो नोंथांमोना आरो बारा दिन गैलिया मास मोननै बा मास मोनसेनि उनावनो बिथांमोना सर्ट मुभि नुनो मोनगोन बे पियार जासुलानि माबायावनो मास मोनसे बा मास मोननैनि उनावनो पियार जासुलामोननि सर्ट मुभि फैगासिनो दायो बिथाङा थांखि लाखादों दालि ओंख्रियाव ताइ सोमनाय मा माने लोंनानैसो आरो हिनजाव नायहैगोन नालाय हिनजाव नायहैनायावहा ओंखाम जाहोगोन ना बिसोर दाउला खासिदों एकदम जासि जानानै ताइयानो दालियाव ओंखाम सोमलायगोन आरो माबाया ताइया दालियाव पियार जासुलानियाव रायजोफोर हाबनो नागिरदों एसे स्पिड खालामनांसिगोन नोगोर हाखायो लोगोफोर कमेन्ट खालामलाय पियार जासुलानि सर्ट मुभि सोर नायनो लुगैदों लांथारसिगौमोन जासुला न'आवसो लांसिगौमोन माथो नोंनि हिनजावखौ सेस खालामसिगौमोन न'आवसो लांसिगौमोन मट'आ बाहायलै जोंना नै मट'आ गावनो मिनिलायो
थ' लोगोफोर दिनै बहुत इन्जय खालामफैबाय पियार जासुला आरो मटु आंनि न'आव फैनानै आं ओरैबायदि मोजां मोन्दों बैसागोनि मुङाव आं लेंहरनाय लेखायै बे फैनो हाबाय आरो बिथांखौबो आंनि गोसो गोरबोजों जोबोर साबायखर बावहरबाय आरो लोगोसे मटुखौबो आं लेंहरनाय बायदि फैनो हादों दा नै जोंहा पियार जासुलाया फंनैसो गाइसमोननि सिगाङाव मा फोरमायनो सानदों नोंथांमोना गाइसमोन बे बिथांनि जायफोर नायगिरि ना आं बुंनो थाङो वान सेकेन्ड मा होनो बिथांनि जाय नायगिरि नोंथांमोन अन्नानै मा होनो आंनियाव फैदो पियार जासुलायाव नायफै पुरा डेन्जार इन्जय जानो थांगासिनो दङ भिडिअआ वाव अखा माख्लेबनाय डेन्जार मोख्लाबनाय थ' गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै सुंद' ब्लग लाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव दा